मोनसे नोंसोरनो बुंदो दे जाय उखिलफोर बिनि जि बुंनाय बाथ्रा भिडिअ जि थानाय बेखौ बिसोरो जुदि बुजियोब्ला मिथियोब्ला सान्स आइडिया सानोब्ला बिसोर बिनि सायावहाय डिफेमेशन केस होनो हागोन ना दे खुलुमबाय जोंनि बर' हारिनि साफ्रोमनिसिमबो आरो गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय दिनैनि बे भिडिअखौ आं खालामा सानदोंमोन नाथाय माखासे सोद्रोमाफोरनि थाखाय खालामनो गोनां जासिगोन नाय दाख्लै बावहाय आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन बे भिडिअआवहाय मोनथाम मोनब्रैसो टपिक रायलायनाय जादों आरो बेयाव फंबाय बिब'इसनि खोथा माखासे लाबोदेरनाय जादोंमोन जे मोनसे बाथ्रा ओंखारदोंमोन सासे सोद्रोमाया आंनाव कल खालामहरना सोंदोंमोन आरोना आं नामखौ खोन्थाबोलायला बिब'इसआ एरेस्ट जादों नामा आंबो मिथियाखैमोन बे जे माखासे बाथ्रा ओंखारनायखौ काश्मीराव जे माखासे इउटिउबारफ्रा आरो बिसोरनि माखासे सोद्रोमाफ्रा जे बिथांखौ एरेस्ट खालामबाय बायदिसिना पस्ट होनाय मानाय माबा अबजारभार निउसआ दा डिलिट खालामदों दै पस्टखौ आं नुदों आरो बिनि गेजेराव गुबुन सोद्रोमाफ्राबो आं स्क्रिनशट खालामनानै होलायलायदों आरो नोंथांमोना इउटिउबाव नायबाबो नुगोन दा बिसोर माबायदि खालामदों बेखौथ' मिथिला बै समाव होदोंमोन आरो स' बेखौ लानानै आं खबरखौ मोन्दोंमोन आरो खबर मोननाय लोगो लोगोनो आं बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव जे नङा एरेस्ट खालामाखै बिथाङा न'आव दङ बेयो दा न'आव फैनानैसो भिडिअ मोनसे बानायनाय आं नुदों बा आरो खबर लादोंमोन आङो बेबायदि बाथ्रा आरोना दा बिनि गेजेराव आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे 90% मानदों पिपल अफ काश्मीर बिसोरो माने इन्डियानि नङा गुबुन माने जायगानि माने भारत हादरनि नङा होननानै बुंदों बेबायदि माखासे बा 90%आनो बेबायदि होननानै माखासे बाथ्रा बुंनाय बिनि भिडिअ नुदों आरो बिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बेयावहाय मेनसन जादोंमोन जे लकेलनि आखाइ गैयाब्ला मा होनदों आं इउटिउब चेनेलखौनो डिलिट खालामगोन स' बैफोर बाथ्राफोरखौ नुनानैसो आङो जाहाथे बिब'इसआ मानो बिदि माने आपल'ड होदों बेखौ गुबुना जुदि बिसोरो चान्स मोनोब्ला बेफोरबायदि चान्स मोननासो बिसोरो बेबायदि बुंदों नामा बा बेबायदि चान्स लानानैसो बेबायदि बेखौ स्ट्रिक खालामनानै मा होनदों एरेस्ट खालामनो थाखाय फाइल खालामनो थाखाय गावसिनि सोद्रोमाफोरखौ मोनसे जांख्रिथाय होदों नामा एवारनेस होदों नामा स' नैबे मोनसे दा नोंगौ थारैनो बिनि जे बुंनायाव मोनसे चान्स होदों जाहाथे बे बुस्थुखौ चान्स दा होथों बिथाङा भिडिअखौ बानायहैदों गोबां मोजां आरो आं माब्लाबाबो र'दै आं मोनसे बाथ्रा बुंबावनि आं माब्लाबाबो बिब'इसखौ एगेन्स्ट होनना साना मानो फंबाया बिसोरा गोबां स्ट्रागलिं खालामदों बर' हारियाव गेजेराव मिलियन साबस्क्राइब गोनां सासे इउटिउबार जेब्ला बिथांनियाव 1000 साबस्क्राइब गैयामोन बै समाव आंनाव लाख साबस्क्राइब दंमोन रायजो राजा नोंथांमोन आं मानो मेगन सानो दे आं रावखौबो बेबायदि मेगन साया फंबायमोन ब्रादारमोन बिथाङा जौगादों गोबां खस्थ' खालामदों बिसोरा साइकेल BMW मोनसे साइकेल दं दै BMW होननाय बेजों बेसेबां स्ट्रागल खालाम देरदों गारिफोरखौ उल्थांलाय खालामदों गोबां मोजां बियो एन्टारटेनमेन्ट खालामनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ देरहानो हादों बिनिखायनोथ' मिलियन साबस्क्राइबार मोनदोंना फंबाया नङा होमबा फंबाय सानसे समाव आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे बिथाङा गावनि भिडिअखौ शेयार खालामनो होदोंमोन बे समाव बर' भिडिअ बानायनाय समाव दै ओमफ्राय आं बुंदोंमोन माने बेयो मोनसे प्रब्लेम जागोन बिनि थाखायनो आङो रावनिखौबो खालामा आं मोनसे बाथ्रा बुंहरदोंमोन बेखौ अके बे बाथ्राखौबो मेनसन खालामदोंमोन दिनै खायसे सोद्रोमाफ्रा आंनि जि दाख्लै बावैनि भिडिअ बानायनाय बेखौ लानानै माने बिब'इसनि हिंसा जादों बिब'इसखौ जौगानायखौ बिनि खाथियाव थांसोमोन आये हे सर प्रभु मानो बिदि बायदि नोंसोरो मा हिसाबै नोंसोरो सानो जे आं बेखौ मेगन सादों माब्रै मा बाथ्राखौ लानानै मेगन सानाय नुखो एसे आङो माने फंबायखौ बिदा हिसाबै आरो अनलि नट फर माने बिब'इस दे बे बाथ्राया बिब'इसनि थाखायल' नङामोन गोबां बर' हारिनि गेजेराव गोदान इउटिउबार ओंखारबाय क्रिएटर ओंखारबाय जाहाथे बिसोरबो बुजिना लाथों नों माबा मोनसे सोरनिबा सायाव बुङोब्ला जाहाथे बै सोद्रोमाया नोंनि सायावहाय जाहाथे मोनसे केस आयेननि बेरेखायै बा मा होनदों केस होनो हानाय बेबायदि केपासिटिसिम दा दोन बे बाथ्राखौसो आङो बा माने चान्सखौ दा हो बे बाथ्राखौसो आङो बुजायदोंमोन माने खोन्थादोंमोन आं बेखौ दा बेवहाय 90% बुंनाय लोगो लोगोनो बयबो जाजोबो नालाय काश्मीरनिया साप'ज 1 crore जुदि काश्मीराव थायोब्ला होमबा 90 लाख सोद्रोमायानो नंगौ जाहैगोन अब्ला नों बिनि प्रुफखौ होनांगोन दा बेवहाय मोनसे बाथ्रा बिथांनि भिडिअआव नुदोंमोन आङो माने अट' रिक्सा बुंनाया नङा होमबा आरो बिनि गेजेराव अट' रिक्सा बुंनायाव माखासे सोद्रोमाफ्रा फैयै बुंफैनायखौबो आं नुदोंमोन सासे सोद्रोमाया बुङोब्लानो गासिबो जाजोबगोन बेथ' नङाना नैबे बाथ्रा बुङो स' बिनि गेजेराव फंबाया बे भिडिअखौ बानायदों बेसेबाङै मा होनदों रिस्किजों भिडिअ बानायदों आं बेखौ माने गिनाय मोनदों आरो आंबाथ' आं बेबायदि
बेबायदि रिस्क आं माने बेबायदि चान्स होआमोन आरो माने मानो होनबा दाबायदियावहाय बिनि सायाव जुदि सोरबा बेबायदि काश्मीरनिफ्राय जुदि केस होयोब्ला अब्ला बेयावथ' दायनिगिरिया नों माबोरै प्रुफ होगोन साप'ज कर्टआ प्रुफखौसो नागिरो एभिडेन्सखौ नागिरो स' बैबायदि प्रुफखौनो माने मा होनो चान्सखौनो दा हो नैबे बाथ्राखौसो आङो बुंदों आरो बिनि गेजेराव गोबां जोंनि मा होनदों क्रिएटरफोर जोंनि बर' हारिनि गोदान गोदान इउटुबारफोर बिसोर माने बुजिना लाथों हिसाबैसो आं बे बाथ्राखौ बुंदों माने नाखि आङो भिभइसखौ आङो माबा मोनसे हिंसा जानानै मानानै आं माने हिंसा जानांगौ दे मा हिंसा जाथावना मा दं हो बिहाबो साबस्क्राइबार दं आंहाबो साबस्क्राइबार दङ आंखौ फल' खालामदों खायसे सोद्रोमाफ्रा नाखि मोनसे माखासे पलिटिक्सनि भिडिअ खालामनानै खायसे सोद्रोमाफ्रा आंखौ एसे दुखु मोनो नोंगौ आं फोथायो नाथाय राजखान्थिखौबो नांगौ दै हो राजखान्थिखौबो नांगौ नाथाय राजखान्थिनि भिडिअ बानायनायाव जे आं माखासे सोद्रोमाफोरखौ मदद खालामनाय बा बिनि दारै आं माखासे मा होनदों मोजां मोजां कन्टेन्ट खालामनाय सोरखौबा हेल्प खालामनाय हा बे फावसायनो थागोन बेथ' नङाना नङा होमबा राजखान्थियाव जेब्ला मोजां दोलोआ सरकार दायो अब्ला रायजो राजाफोरनि थाखायनो बेनिफिट बयनिबो रायजो राजाफोरनि मुलाम्फा बे हिसाबै सोर दोलोआ मोजां खामानि मावदों बैखौ नोजोर होनानै जों बयबो सापर्ट खालामनो गोनांथि जायो आं नुदों आरो एसे आहा सानजाहानि हिसाबै जोंनो नांगौ बड'लेण्ड हा बड'लेण्डआव हाबनो जोंनि सानजानि रायजो राजाफ्रा गोनांथार आरो जों लुबैयो बेखौ हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा होनदों सानजाहा फारसे गामि हाबनायखौ बिथाङा बाजायो स' आं मानो हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामोलाय नोंसोरबो बै सिचुएसनखौ बुजिनांगोन बै बाथ्राखौ बुजिनांगोन स' बे हिसाबै आं हाग्रामा महिलारि माखासे बाथ्राफोरखौ नुनानै बा हाग्रामा महिलारि माखासे खम समायावनो जौगानायखौ नुनानै खम समनि गेजेरावनो बिथाङा मा होनदों रांखावरि गोनां जानाय मा जानाय स' बैफोरखौ नुनानै माखासे जि खामानि मावनांगौ बै खामानिफोरखौ मावैखौ नुनानै गोबां पइन्ट अफ भिउ ओंखारबाय जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ बुजिथों आंथ' रावखौबो आसि थुनानै बा न'आव आखाइ हमनानै लानानै बेयाव भट हो आंथ' बुङाखै आंहा बुंनांगौ दङ आं बुंबाय नोंसोर बेखौ मोजां मोनो मायो बेखौ गोसोआव लायो बा नोंसोर बेखौ बुजियो बे नोंसिनि बाथ्रा नाथाय आं आंनि बुजिनायखौ आं बुंनानै होगोन नोंसिनि सिगाङाव नाथाय बेखौ पार्सनेलि दुश्मन लानो गोनांथि गैया स' बेबायदि थायो दा दिनै भिभइस फंबायाबो गोबां रायजो राजाफोरखौ इन्टारटेन खालामो बिहाबो गोबां माखासे माने डेरिं एडभेन्सार भिडिअ लाबोयो रायजो राजाफ्रा मोजां मोनो नर्थ इस्टनि रायजो राजाफ्रा मोजां मोनो भारत हादरनि रायजो राजाफ्रा खना खनलानि मानसिफ्रा नायो आं बिनि भिडिअआव गिदिंनायफोरखौ नुयो जे भिभइस नामा ओरै सोंलायनाय नुयो नायोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामदों खालामदों खना खनलायाव बेहा बिग माने फेन्स दङ माने बेखौ फल'वार्स खालामग्रा दङ आंना बर'निल' आहा बेजोंलाय मानो जुजिनांगौ जाखो आहा बर'नियाव जेसेबांखिनि इनाफ फल'वार्स मा होनदों मोननांगौ आहा मोननानै दङ आहाबो खम नङाना आंनाबोथ' 2 लाख साबस्क्राइबार दङ आंनाबो नङा होमबा आरो आं बेखौ गोग्गानाबो बुङाखै मानो होनबा आंहा जि आं बर'नि समाज बर' हारिनि गेजेराव जि मबाइल फन इउजार्सफोर दङ बै हिसाबै बै केपासिटियै आहा साबस्क्राइबारा दंखायो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां सोद्रोमाफ्रा मबाइल बाहायो आं बेखौ मिथिया हो दिनै गोबां सोद्रोमाफ्रा एलबाम बानायो मिउजिक बानायो बिसोरनिया 2 लाख 4 लाख 5 लाख गाहाम भिउ जायो बेनिफ्राय खायसेया भिउ जाया खायसेया भिउ जायो 1 मिलियन 2 मिलियन 4 मिलियन गाहाम हो नाथाय नोंसोर मिथिगौ ना जोंनि बर' हारिनि गेजेराव 5 मिलियन गाहाम सोद्रोमा थाब्लाबो 5 मिलियननाव मबाइल थाजोबथारगोन बेथ' नङाना अब्ला सोरबा बाहेरनि मानसिफ्राबो बे मिउजिकखौ नायदों जानांगौ गुबुन जाथियाबो नायदों जानांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव मेक्सिमाम बेसेबांसो मबाइल इउजार्स दङ इउटुब नायग्रा दं आरो बिनि गेजेराव मबाइल थाब्लाबो इउटुब नायग्रा बेसेबांसो दङ बेखौ नायदो सानदो बिनि गेजेरावबो 2 लाख साबस्क्राइबार 3 लाख साबस्क्राइबार जोंनि बर' हारिनि गेजेराव दङ अब्ला नैबेखौ सानना नायदो स' बेनो बिग्स बिराद गिदिर बेफोरनो आरो बिनिफ्राय आरो मा नोंसोरो एक्सपेक्ट खालामबावगोन दा बिथाङा जाबाय नेसनेलनि भिडिअ बानायो हिन्दी रावजों भिडिअ बानायो स' फुरा खना खनला सोद्रोमाफ्रा नर्थ इस्टनि माने अरुणाचलनि जा ओरै मणिपुरनि जा ओरै सानजाहानि माबानि भारतनि खना खनलानि जा बिसोर मालाय बेखौ फल' खालामो इन्टारनेसनेलनि सोद्रोमाफ्रा बेखौ नायदां बिसोरा बे एडभेन्सार भिडिअ बानायो स' बेनि दारै बेहा साबस्क्राइबार दं फल'वार्स दं आंलाय माने बेजोंलाय माने चेलेन्ज खालामनांगौ जाखो आहा बर' हारिनि भिडिअ बानायनानै जि आहा साबस्क्राइबार मोनदों फल'वार्स मोनदों आहा इनाफ थेंक इउ स' माच फर दिस नोंगौ माखासे राजखान्थि भिडिअ बानायनायनि दारै खायसे सोद्रोमाफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं जानानै आंनि माखासे भिडिअखौ माने नाया जानांगौ अके नाथाय नायैयावहाय आहा जेबो दुखु मोननाय गैया
हो नायैयावहाय जेबो दुखु मोननाय गैया आहा जि कन्टेन्ट बानायनांगौ रायजोनिसिम जि दैथायहरनांगौ आं बेखौ दैथायहरबाय बिनि गेजेराव नायनांगौ नायनाङा बे रायजो राजाफोरनि आखायाव दै बे बाथ्रा आरोना आङो जि खामानि मावबाय थादों बेबायदिनो मावलांबाय थागोन नोंगौ गेजेर खन्द'आव आं भिडिअ बानायनाया गोबां खम जादोंमोन रायजो राजा नोंथांमोन बिनि खारन दं आं माने पुरा साइलेन्ट थादों माखासे खारबाय थानाय लामायावहाय जों दिदोमै थायोब्लासो माखासे मा होनदों साराउन्डिं मा जाथाय जादों साराउन्डिं माबायदि सोलिगासिनो दं बेखौ मोनदांनो हायो स' आंबो बेबायदिनो निजोम थाथ'दों आरो आंनि खना खनलायाव सोद्रोमाफ्रा जायफोर मा होनदों आंनि एगेन्स्टै माखासे खामानि मावदोंमोन बाथ्रा बुंदोंमोन बिसोर माबायदि जौगालांगासिनो दं माबायदि थांगासिनो दं बेफोरखौ आं नोजोर होदों आरो बिनि गेजेराव आं दाख्लै बावै मोनसे भिडिअ बानायदोंमोन भिउस जाबाय बिरादनो 50,000 भिउस मोनदों बेयावबो खायसे सोद्रोमाफ्रा जाय आंनि एगेन्स्ट भिउखौ नुनानै जाहाथे भिउसा बेना डाउन जाथों रायजो राजाफ्रा बेखौ एसे नेग्लेक्टआव थाथों सानथों बेखौ फाल्तु सानथों होननानै आंनि फुराना भिडिअफोरखौ सर्ट भाई प्लिज नों जुदि भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जादोंबा फुलखौबो आपल'ड खालाम फुल भिडिअखौबो आपल'ड खालामबानो जाबाय बै जाबाय मोनसे कनसेप्टजों बुंनाय बाथ्रा आरो 2019 ना 20 मायथाइनि बाथ्रा 2019 बा 20 मायथाइनि भिडिअमोन बियो मिथिबायना जेब्ला आङो पान्जाबाव दंमोन थ' बेबायदिनो गोबां येस उन्दै बैसोआव बयनिबो महरा बेलेग जायो देरनानै बेलेग जायो भाई बेजोंलाय मा आरे भाई आंनि फट'खौ लानानै गोबां मानसिफ्रा प्रफाइल लानानै माबा थायो कमेन्ट खालामहरो आंखौ नेग्लेक्टआव दोनो आरे भाई बे आंनिनो अरिजिनेल फट'खा उन्दैनिनो माथो गोरोन्थि नोंनि अरिजिनेल उन्दैनि फट'खौ आंनो हरलाय नायनि आङो नङा होमबा उन्दै समावहाय सोरनि महरा एखे थायो दा आं देरबाय नालाय नङा होमबा आंनाव दारिबो रज'नो हागौ खानाया मोननोबो हागौ हो नोंबो देरबाय नालाय दारिबो रज'नो हागौ मोननोबो हागौ ना बेजों मा मेटार्स आरे बैसो जाबाय जेला सोलायबोखागोन ना नों उन्दै गथ'नि फट'खौ लानानै गेदेर बैसोजों नों कम्पेरिजन खालामनो हायो नामा वाट दा आं बुंला आरो जेबो नङा होमबा स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आंना भिडिअखौ दिनै बेबायदि बानायनो गोनां सानाखैमोन आं नाथाय खायसे सोद्रोमाफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं बुजियो आं माब्लाबाबो बिबै फंबायखौ हिंसा खालामा आरो हिंसा जायाखै बियो जाहाथे बैबायदि चान्सखौ दाहोथों होननानैसो आरो जोंनि बर' हारिनि गोदान इउटिउबारफ्राबो बेबायदि चान्स दाहोथों होननानै दा बेनो मोनसे नोंसोरनो बुंदो दे जाय उखिलफोर बिनि जि बुंनाय बाथ्रा भिडिअआव जि थानाय बेखौ बिसोरो जुदि बुजियोब्ला मिथियोब्ला सान्स आइडिया सानोब्ला बिसोर बिनि सायावहाय डिफेमेसन केस होनो हागोन ना हायो बेबायदि चान्सखौ दाहोथों होननासो आं बे फंबायखौ बुजायनानै बुंहरदों आं हिंसाजों नङा ब्रादारमोन बिनानावमोन दे गाज्रि दामोन नोंसोरो नंगौ भिउसखौ मोजां मोनो आंबो मोजां मोनो आंबो नायो भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगोनो आङो टाइम मोनब्लानो लोगो नायनानै आरामसे इन्जय खालामो आं बिनि भिडिअखौ आरो बेबायदिनो थांबाय था गो हेड आरो बिदिनो माने बयखौबो एन्टारटेनमेन्ट खालामलांबाय था आरो बेजोंनो जौगालां नाय आं आसा खालामो भिउसआबो बेसेबांखिनि फलोवार्स दं हिसाबै एर'गेन्ट गैया होननानै आंबो आसा खालामो साबसक्राइबार थाबानो एर'गेन्ट जायो बेथ' नंखाया नालाय दा खायसे सोद्रोमाफ्रा बै बुस्थुखौ क्रिएट खालामनो सानो माने भिउसजों जुजिदों मादों आरे माने बिदि नोंसोरो हामा थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ जय बर' हारिनि जय थेंक इउ